फैसा लाखिजोबदो दे जाबाय गोदान भाइरेल भिडिअ लाबोलायबाय आङो गोदान भाइरेल भिडिअ लाबोलायबाय नुनो मोनसिगोन स्क्रिनाव नुनायानो आरो लोगोसे बिटिआरनि बेरामा कार्बि आंलंआवबो हाबबाय जि बेरामखौ मालाबाबो डाक्टार अजाया फाहामनो हाया बे बेरामा जोंनि कार्बि आंलंआवबो हाबबाय आरो सेंग्राफोर गोसोआव सब समय गोसोआव लाखि थाखा फैसा खामायनाया सबनिख्रुइ इम्पर्टेन्ट नोंनि लाइफआव जेबो इम्पर्टेन्ट गैया बाखि इम्पर्टेन्ट नो इशू हा नाथाय नोंनि जिउआव नों थाखा खामायनाया नोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट हौवा मानसिनि थाखाय थाखा खामायनाया बहुत इम्पर्टेन्ट आरो हौवा मानसिनाव फैसा थानांगौ थाखा फैसा एग्रे बेग्रे थानांगौआ बिराद इम्पर्टेन्ट मानोना थाखा फैसा थायोबा नोंनो सिख्लाफोरा आथिं थिखो थिखो दख'ना फैखो फैखो होग्रा मेल्ला दङ नोंनाव जुदि थाखा फैसा दंबा सिख्लाफोरा दख'ना फैखोनानै आरो आथिं थिखोनानै नोंनो सानफ्रोमबो होनो फैगोन आरो नों सिन्था खालामनाङा नोंनाव जुदि थाखा फैसा दंबा आरो थ' होमबा आं दिनै नोंथांमोननो मोनथाम खोथा बुंदों ना आं बे मोनथाम खोथाखौनो नोंथांमोननो दा फोरमायगोन आरोना मा बुंदों आङो फार्स्टआवनो आं बुंदों थारमाने भाइरेल भिडिअ मोनगोन बिखौ सोरबा सोरबा गोबां मानसियानो नुदों नुयोबा मोनो आं हरोबो जायफ्रा मोजाङै रिकुवेस्ट खालायो जायफ्रा टेलिग्रामनि गेजेरै मा खालायो जायफ्रा आंखौ फल' खालायो बिथांमोना आं हरो आंनि टाइमखौ आं मालाबा लस खालामाबा आं हरो ओमफ्राय बेजों लोगोसेनो आं बुंदों मा खोन्थाखो दा बे भाइरेल भिडिअ जाबाय सासे बर' आरो सासे एसामिसनि आरोना बिराद साफा नायनो मोजांथार नायनो हागोन गोसो बायदि आंथ' नायो नायनायावथ' बादा गैया चड्ढा समझाओ इसे समझाओ ऐसे खिलौने बाजार में बहुत बिकते हैं ओमफ्राय आरो बेजों लोगोसे आं बुंदोंमोन मा बिटिआरनि बेरामा जोंनि कार्बि आंलंआवबो हाबबाय जि बेरामखौ डाक्टार अजाया माला फाहामनो हाया बा जोंनि ससाइटिनि गोरों गोरा मानसिफ्राबो मालाबा फाहामनो हाया आरो बेजों लोगोसे जाबाय थाखा फैसा खामायनाया बहुत इम्पर्टेन्ट जों हौवा मानसिनि थाखाय बा सेंग्राफोरनि थाखाय आरो थाखा फैसा थायोबाना नोंनो सिख्लाफोरा दख'ना फैखो फैखो बा आथिं थिखां थिखां आरो फुवार फुवार होगोन नोंनो मेल्ला सिख्ला होगोन आरो नों जेबो गाबनाङा नों नायनांगौ दरखारानो गैया मिथिबाय एखायनो जोंनि हौवा मानसिनि लाइफआव सबसे इम्पर्टेन्टआ जाबाय थाखा फैसा धन थाखा फैसा बिनि अनगा जेबो इम्पर्टेन्ट जोंनि लाइफआव गैया बाखि इम्पर्टेन्टआ नो इशू जेबो माबा गैया बारा नोंनाव मा खालाया मा होनो प्रब्लेम फैया नाथाय मानि प्रब्लेमा जोंनि थाखाय सबसे गिदिर प्रब्लेम आरो आं दा सेकेन्ड खोन्थाखौनो बुंसै बिटिआरनि बेरामा थारमाने जोंनि कार्बि आंलंआव हाबबाय होनना बुंदों आङो जि बेरामा जाबाय गावनि फिसाखौ गारनानै खारनाय फिसायखौ गारना खारनाय न'खरखौ गारना खारनाय आरो बे बेरामा जोंनि कार्बि आंलंआवबो एसे स्पिडनो एसे थाबैनो मा जागासिनो दं आरोना बे बेरामा जोंनि कार्बि आंलंआवबो सोलिगासिनो दं आरो गावनि फिसायखौ गारना खारनाय गावनि फिसाखौनो गारना खारनाय गावनि न'खर गारना खारनाय बे बेरामा जोंनि कार्बि आंलंआव बिराद स्पिडै सोलिगासिनो दङ जिफोरबायदि मानसिया गावनो गोसोथोनानै गावनो खारसोनो होयो गोसोथोलायनानै हाबा जालायलायो उन्दै बैसोआवनो बैफोरबायदि मानसियानो थाङै थुङै मा जायो फिसाय आरो न'खरखौ गारनानै फिसाखौ गारनानै बेलेगजों आरो हाबा जाफिनो आं बेखौनो साननो मोनाखै मानि थाखाय नों गोसोथोनानै हाबा जायामोन नोंखौथ' न'नि मानसिफ्रा जबरदस्ति हराखै इजाराबो जबरदस्ति हराखै बा बैजाराबो जबरदस्ति नोंखौ लाङाखै नोंसोरो गावनो जबरदस्ति हाबा जादों गावनो जबरदस्ति हाबा जानायनि उनाव नोंसोर आरो बे हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनांगौनि नोंसोरनि माने गोनांथिया मानो फैदों मानो फैदों दुरिदन नोंसोर न'खराव जुदि फिसाया जुदि नोंखौ सानफ्रोमबो टर्चार खालायबा बा फिसानि न'खरा नोंखौ सानफ्रोमबो टर्चार खालायबा नोंहा मोनसे आयेननि बेबस्था दङ आजिखालि आयेननि बेबस्थाया जोंनि वमेनखौ
एबा हिन्जाव मानसिखौ फिमेल जेन्डारखौ बांसिन इम्पर्टेन्ट होयो जोंनि आयेना बेनिखायनो नोंसोर मावनो आयेननि साहारा लानो हायो बा आंखौ बा हौवा मानसिया बा आंनि मामाया हासबेन्डआ आंखौ सामफ्रोमबो टर्चार खालायो मेन्टेलि टर्चार बा फिजिकेलि टर्चार खालायो होननानै नोंथांमोना डाइरेक्ट एफआइआर होनो हायो बा केस होनो हायो बा ससाइटिनि मानसिफोरखौनो बुंनानै बेखौ नोंथांमोना फोजोबनानै लानो हायो नाथाय बेखौ खालायालासिनो नोंसोर मा खालायो हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों आरो हाबा जाफिनो होमबा मा गोरोन्थिया सोरनि गोरोन्थिया बे हिन्जावना हौवानि आं बैखौनो बुंदों आरोना बे बेरामा आगोल बिटिआरआवसो नुनो मोनबाय थादोंमोन आङो फिसाय हौवाखौ गारनानै खारबाय थानायखौ कारण दा जोंनि कार्बि आंलंआव बे बेरामा सोलिगासिनो दं बे बेरामखौ नोङो जों डाक्टाराव जाथ' फाहामनो हाखाया बा ससाइटिनि मानसियाबो बेखौ फाहामनो हाया आरो बेखौ फाहामनांगौआ गावबागावसो फाहामनांगोन आरो सेकेन्ड खोन्थाया जाबाय आं दाना थाखा फैसा खामायना जोंनि हौवा मानसिनि थाखाय इम्पर्टेन्ट होननानै बिराद इम्पर्टेन्ट नोङो बिदा फंबाय बिमा बिफानि अननायाथ' मोजां गाज्रिनि गेजेरजों थांबाय थागोन नाथाय नोंनाव जुदि थाखा फैसा गैयाबाना नोंखौ बिमा बिफाखौथ' बाद हो माने बेलेगखौथ' बाद हो नोंनि गोसोनायखौथ' बाद हो बिमा बिफायाथ' अनखागोन र' थारमाने नोंनि गोसोनायखौनो बाद हो थारमाने नोंनि बिमा बिफा बा बिदा फंबायफोराबो नोंखौ बारा इम्पर्टेन्ट लानाय नङा आरोना नोंनि लाइफआव नोंनाव जुदि थाखा फैसा गैयाबा आरो बियो आंजोंनो खुद जायो आंजोंनो जानानै दं बियो न'खरनि थाखाय नों हाजारखि स्ट्रागल खालाय जुदि थाङै थुङै जुदि नोंनि मेन बेलेन्सआ नोंनि डिप'जिट थाखाया जुदि नोंनाव जुदि मेन बेलेन्सआ जुदि गैयाबा नोंखोना नोंनि न'खरनि मानसियाबो नोंखौ इम्पर्टेन्ट होननाय नङा बे नों गोसोनायखौथ' गोजाननि खोन्था गोसोनायालाय थाङो आरो फैयो मेरला बेनिखायनो जोंनि हौवा मानसिया फैसा खामायनाया बहुत इम्पर्टेन्ट आरो बेजों लोगोसेनो आं बुंदोंमोन ना दख'ना फैखो आथिं थिखां होगोन होननाया बेफोर मार्केटआव मेरला दङ नों थाखा फैसा थायोबाना गावनो खुद फैनानै नोंनो होफैगोन नोंनो होनो फैगोन बा नोंखौ लिंनानैबो नोंनो होगोन नों थाखा फैसा थायोबा आरो खिन्थु नों थाखा फैसा गैयाबाना जेबो भेलु गैया आरो माखौ होगोन सोरबा सानदों आरो ना हाब दख'ना फैखो आथिं थिखां मा होनो बिखा फुवार माखौ होगोन बेखौ जोंनि मानसिया सानदों आरो ना बे मा खोन्थाखौ बुंदों होननानै आं बेखौ कमेन्टआवसो खोन्थागोन आरो नोंथांमोना सोंहर नों मानि थाखाय बे खोन्थाखौ बुंदों होननानै आं बिनि रिप्लाइखौ कमेन्टआवसो होगोन आरो मिथिबाय साननानै नाय नोंथांमोना साननानै नाय लास्ट खोन्थायानो जाबाय थारमाने आथिं थिखां दख'ना फैखो बा बिखा फुवार होगोन होनना खोन्थायानो जाबाय नोङो फैसा थायोबा मार्केटआव साफा एभेलेबल नोंनाव जुदि बिमा बिफा गैयाबा नोंनाव जुदि थाखा फैसा दंबा नोङो गुबुनखौबो बिमा बिफा लिंनानै नोङो आरामसे सोलिनो हायो खिन्थु नों मा नांगोन इम्पर्टेन्टआ मा नोंना थाखा फैसा नांगोन नोंनो आरो नोङो गावनि फिसाबो एडप्ट खालामनो हागोन ना थाखा फैसा थानांगोन नों एडप्ट खालामनो थाखाय ना थाखा फैसा थानांगोन सोरबा फिसाखौ लाबोनानै खांफैनो थाखाय थाखा फैसा थानांगोन न' बां मोजां जानांगोन आरो नों हिन्जाव लाबोबाबोथ' नोंनो थाखा फैसाखौ नांखाथारगोन नांगोन नाङा आजिखालि माखौ नायो हौवाल' माखौ नायो नोंनि केरेक्टारखौ नायनो थाङा नोंनि एडुकेसन नलेजखौ नायनो थाङा नोंनि क्वालिफिकेसनखौ नायनो थाङा नोंनाव माथ्र नायगोन नोंनि न' आरो नोंनि बेंक बेलेन्स बाखि जेबो नाया नोंनाव बाखि नोंनाव जों हौवा मानसिखौ बैनि थाखायनो खाङो न'खरनि जिम्मेदारि थिखांनायनि थाखायनो नों थाखा फैसा खामायबासो नों न'खरनि जिम्मेदारिखौ थिखांनो हागोन नों थाखा फैसा खामायबासो नों हाबा लानो हागोन बा थाखा फैसा थाबासो नोङो जिखुनु खामानिखौ मावनो हागोन बेनिखायनो जोंखौ मोनसे जिम्मेदारि होनानै हौवा मानसिखौ खाङो आरोना जोंखौ जिम्मेदारिनि थाखायसो जोंखौ खाङो हौवा मानसिखौ जिम्मेदारि गैयाबा जोंखौ हौवा मानसिखौ मालाबाबो खाङा मानो बे जिम्मेदारिखौ जों हौवा मानसिया हायो नालाय बेखायनो जोंखौ बे हौवा मानसिखौ बैनि थाखायनो खाङो आरो बेखायनो हौवा मानसिनि लाइफआव थाखा फैसाया बहुत इम्पर्टेन्ट होननानै सब समय सानबाय थानांगौ आरो बाखि इम्पर्टेन्टआ जेबो प्रब्लेम फैया बेनिखायनो थारमाने आं बायदि इसेबां मानसि दङ दुखिया मानसि बा दुखिया सेंग्रा बा बे बैसो रागलायनानै थानाय मानसिफोरखौ आं बुङो आरोना लाइफआव फैसा खामायनाया बिराद इम्पर्टेन्ट फैसा मा होनो सेभिं खालामनाया बिराद इम्पर्टेन्ट बाखि नोङो नों केरेक्टार लुज जा नों गोसोम जा गोफा जा नोंखौ नो मेटार बेफोराव खुनु मेटार गैया आरो ओरैनोबाबो मार्केटआव बे हिन्जाव होननाय बुस्थुआ मार्केटआव एभेलेबल नों बायना मोनो थाखा फैसा थाबा मार्केटआव एभेलेबल नाथाय नोंनो मा नांगोन थाखा फैसा नांगोन आरो बेनिखायनो जोंना सबनिख्रुइ इम्पर्टेन्टआ जोंना हौवा मानसिनि थाखाय थाखा फैसाया बे खोन्थाखौ खोनासंनानै आंखौ गोबां मानसिया गाज्रि मोनगोन बा दुखु मोनगोन जानो हागौ आरोना नाथाय मालाबा नोंसोरबो खेबसे साननानै नाय आं होननाय खोन्थाफोरा सैथो नंगौना नङा आरो थ' मा नोंथांमोना जुदि गाज्रि मोनोबाबो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो मा गाज्रि बुंखो आङो
आरो बेजों लोगोसे फल' खालामबावनाङा चेनेलाव थांना साबस्क्राइब खालामबावनाङा आरो हानाय मानिखौ शेयार खालामनो बावनाङा नोंथांमोना आरो आं होननाय खोथाफोरा जुदि गाज्रि जादोंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हायो आरो आं मा बुंदों बेखौ नोंथांमोना मोजाङै रिप्लाय होगोन आरो थ' होमबा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन उन समाव दै